बेग सेग सुजुबबाय नै बेसेबा बुरजा रेडी बा नानिया जि गुफुरथार नुदों नोंखौ हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो थांनो नागिरदों शिलंआवहाय ओमफ्राय बेयावहाय फेस्टिभेल जागासिनो दिनै बिराद एक्साइटेड जोङो बिराद गोबावनि उनाव फाइनालि लकडाउननि उनावहाय जोङो 2 इयार्ससो जाबायमोन खोमा ना शिलं थांनाया 1.5 इयार्ससो जाखाबाय आरोना ओमफ्राय दायो फाइनालि जों थांनो मोनमारसिगोन सुपार दुपार एक्साइटेड ओमफ्राय जों थांगोन गासिबो आरो ओमफ्राय खालि अनजनायाल' थांलानो इयो माने गोबायोना ओमफ्राय थांनो होनना बुंनायानो थाङा जालायबाय दसेनो थाङा इदि आरोना स' जों थांनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै चलो वा नुवाखै मादै फट' शिलंखौनो मोनहैयाखै फट' खेबनाय स्टार्ट जाबायानो नायलाय भगवान हिर' नुदो आदाखौ हिर' चलो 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 अभी हम जाएंगे गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायो शिलं थांनोबाथाय सेकेन्ड द'जखौबो लाखानांगौ आरोना फार्स्ट द'जजोंल' जाया ओमफ्राय नैबेयावहाय चेकिं खालामो आरो टल गेटखौ बारखांनानै मोनो आरो बेखौ ओमफ्राय बेनिफ्रायनो जोङो खेबथामसो माने गिदिंनानै थांदो आरोना सिगाङावहाय बिदिनो लकडाउन खेवनायावहाय आरो जोङो लकडाउन खेवबानो फैदोंमोन आरो ओमफ्राय खैबारबा गिदिंलांबाय थादोंमोन ओमफ्राय दायो जोङो सेकेन्ड द'ज लाखांजोबनाय नालाय गासिबो बेखायनो जोङो थांनो मोनबाय आरोना वाव गाइस फाइनालि दिनैयो जोङो थांनो मोनमारबाय नङाबाथ' जोङो बे चेकिं गेटनिफ्रायनो जों थांनोनो मोनाखैमोन आरोना फाइनालि थांनो मोनबाय दादियाथ' एबारसो फार्स्ट टाइम ना शिलंआव थांफेराखैमोन ना देग्लायाबो फार्स्ट टाइम नायनो नायनो इथिं नाय आयौ खाना फैसा सुनगोन बुआ आंनि ससमाखौ गाननानै मा वान भिउ इयो मायो जों दायो फट' थिखांनो नागिरदों लामायाव हा इमान जाम नै गारिया 2 घन्टा जानोसै सेस जाबाय सेस जामानो जाम गारिखौ पार्क खालामना लाथोंसै नै मोनफैबाय जोङो दायो हटेलाव थांसै आरोना हटेलाव थांखांनायनि उनावसो थांगोन नै दायो जोङो हटेलावहा मोनफैबाय आरोना फाइनालि नि कनसार्टखौ नायनो मोनगोन ना मोना मिथिला स' बेनो जाहैबाय जोंनि रुमा बे जाहैबाय वाशरुम ओमफ्राय बेफोरनो जाहैबाय वार्ड्रब हटेलाव मोनफैबाबो जों दायो फ्रेश जाथ'ला आरो मानो होनना बुङोबा पिबिआ देट मिन्स पुलिस बाजारा थाबनो बन्द' जागोन नालाय बेखायनो जोङो उइदाउट
ड्रेस चेन्ज माने जोङो फैग्रोबाय आरो एसे जानानै लानो एसे उखैबाय नालाय ओमफ्राय नै पुलिस बाजारा बिदिनोसै आरो जायफोरा फैयाखै आंनो एसे एनै दिन्थिनो नाजाबाय नायदो होनदो बिराद क्राउड जायो बेयावहाय एसे खमावनो मोनो आरो सोरनोबा गस्ला खमनि नांगौबाथाय आंनो बुंहर दे कमेन्ट सेक्सनाव आं लांना होगोन इदि होननायखाय ओरैनोसो होनदोंलै फैसा गैया ओमफ्राय नै बेदर सावनायावहा फैबाय आरो जोङो बेदर जानो थाखाय आं बिराद गोथाव मोनो आरोना बिदि अमा बेदर सावनाय ओमफ्राय लेग पिस सावनाय वाव टेस्टि पिस जादों आयु गुदुंथार जोङो स्ट्रिट फुड जादों नै आयु डेन्जार गुदुंलै जोङो माबाखौ नायनो मोनला कनसार्टखौ मानो होनोबा जों मोनफिनो मोनफ्राय ओरैबायदि ट्राफिक जाममोन नायनो मोनला बाट थिगसे ठुस खावंगे भी मा जागोन आं चिकेन चावमिन गाइस नै आं टपि गोदान बायदो रेड कालारनि ओमफ्राय लावदुमा गानदो ब्लेक कालारनि बेरायनो फैनायावबो लुदुस गेलेबाय थायो नालाय मा जागोन ओमफ्राय जों ओंखाम जाखांबाय आरो दा मा होनो आंथ' जायाखै बिसोर जाबाय आङो चिकेन मासरुम चावमिन जादोंमोन आङो ओमफ्राय कफि लोंबाय ओमफ्राय जाला जेबो जाला ओमफ्राय गाबोन सेरापुन्जि थांसै आरो दा दिनै जेखौबो नायनोबो मोनासै कनसार्टआबो जोबलायलायबाय ओंखायनो जों दायो जना थादों मालाय आदायासो बाजैनो तुकुलिनो जि ड्रेस लासोदोंमोन Good morning, guys. Bye bye. Bye bye, Nirum. Good morning. Good morning. Good morning. ভালো আছি আমি হ্যাঁ So guys नै जोङो दायो हटेलनिफ्राय रेडि जाबाय ओमफ्राय दायो जोङो मैयायोथ' चेरि ब्लजमनि फेस्टिभेलावथ' बे माबायाव कनसार्टआव थांनो हायासै नालाय ओमफ्राय वार्डस लेकआवबो पार्कआवहाय बेवहायबो चेरि ब्लजम बे बिबारा दङ नालाय ओमफ्राय बेखौनो नायनो थांगोन आरो जों दायो ओमफ्राय नै गासिबो रेडि जाखाजोब्बाय हटेलनिफ्राय थफ्ला थफ्लि लानानै दायो जोङो ओंखारलांनोसै Kurt zawołajcie. Plastik हानायलाय गेसनि बिमाया Kurt zawołajcie. जायानो गोबाव मोनगोन दाना नै गाइस जोङो इयावनो थांगोन आरो ना वार्डस लेकआवहा बे वार्डस लेक पार्कआ बेयावनो नै गाइस वार्डस लेकआ दा नुहैगोन नोंथांमोना मोजाङै
दायो जोङो टिकेट दानहैग्रोनोसै So guys नैबेनो आरो चेरि ब्लजमा बिराद समायना बिबारा ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअ बारा मोजाङै नुवाखैबो जानो हागौ रियेलावथ' बिराद साइज आरोना बिराद मोजां ओमफ्राय बेबायदि चेरि ब्लजमखौ जुदि शिलंआवहा जुदि पुरा लाइन लाइन गायना होबाथाय जापानाबो पात्ता मोननाय नङा आरोना बाट इमानखिनि लाइन लाइन गैया आरोना दङ बहुतता खिन्थु पुरा सारि सारि थानाय मोनबा खम साइजसिन नुगौमोन दायो थांनोसै जोङो बास बेखिनियानोसै मा होनबावनो आरो आं दिन्थिनो नोंथांमोननो It's baby नाय आं थाबायनाया बेसे मोजां ओमफ्राय नैबे पार्कआव फैबाथाय नोंथांमोना बे लाइफ जेकेटखौ गाननानै बोटिंबो खालामनो हागोन आरो ओमफ्राय सिगाङावनो बोटिं शटिं बहुत खालामबायना बेखायनो खालामनो गोसो गैया ओमफ्राय खामासै जोङो ओमफ्राय नैयावहाय ट्रेडिसनेल ड्रेस खासिनि गाननानै फट' थिखाङो आरोना मानसिफ्रा बेखौबो जों थिखासै बाबाय बेसे मा खालामबावनो ओमफ्राय उनाव बेरायनोनो मोजां मोनदों आरोना आं मेथाइसो खनबाय थालायमोन जोङो दायो सेरापुन्जिथिं थांनोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनखौ आं जाखिनि हायो बेसांखिनिखौ देखायबाय माबोरै मोनखो भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरदो नोंथांमोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय